Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा दिनै सरकारनि राङारि अनसुंथाइनि सायाव मोननै स्किमनि सायाव आपडेट लाबोदों। बेनो जाबाय 3.0 Orunodoi आरो लोगोसे मोनसे जाबाय PM किसाननि 80 किस्ति। दा बोरै मोनगोन आरो लोगोसे फर्मखौहाय बबेयाव मोनगासिनो दङ, गोबां दावराव दावसि जागासिनो दं नामा? बेनो जाबाय 3.0 स्किम मोननो Orunodoi। दा बेनि सायाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोननो Bodo Info YouTube चेनेलाव लाना फैदों। बेखायनो भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो बुजिगोन, नङाबा नोंथांमोना स्किप खालामबा आन्दायनोबो हागौ। दा जायफ्रा गोदान चेनेलाव फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो सरकारि साख्रि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों लेटेस्ट आपडेट मोननो हागोन। दा जों फैबाय PM किसान अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों मिथिगौ जे बे स्किमा जाबाय सेन्ट्रेलनि स्किम आरो जेराव जों 17 किस्तिखौ जों मोनबाय 18 जुनाव। दा जों 80 किस्तिखौ मोननो जोंहा माबादि कन्डिसन जादों। दा जोंहा माखासे फार्स्टआवनो रां हाबनायनि माखासे दानखौ मोनथिनांगोन। बेनो जाबाय आगष्टनिफ्राय नभेम्बरनि गेजेराव खनसे किस्ति हाबो। स' बेखाय जोंहा जुनाव हाबदोंमोन नालाय, दा बेखाय जोङो मा आगष्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर दान मोनब्रैयाव माने रांखौ सोयो नालाय, बे दान मोनब्रैयाव आगष्ट सेप्तेम्बराव थांखाबाय होनजायो। बेनिफ्राय दा अक्ट'बर आरो नभेम्बराव नोंथांमोननि राङा हाबसिगोन। दा बबे दानाव हाबगोन फिक्स डेट फैयाखै, नाथाय हाबनायनि दाना बेनो अक्ट'बर आरो नभेम्बराव हाबगोन। दा मोनसे बाथ्रा, नोंथांमोना दा फुजाखौ नायोबा, स' फुजा खाथियाव बिथांमोना रांखौबो सोनो हागौ दुर्गा फुजा खाथियाव, आरो बेयाव हाबाबा नोंथांमोना लास्ट सप्ता अक्ट'बर दानाव बे रांखौ मोननायनि चान्सआ दङ। बेनो जाबाय 80 किस्ति। अके, स' बेखौ जों मिन्थिबाय। दा बे फैसाखौ मोननो नोंथांमोननिया गासैबो माने स्टेटासा अके थानांगोन। जेरै हमना ला आधार कार्डजों बेंकजों नोंथांमोना लिंक जाथारनांगोन फार्स्टआवनो, आरो लोगोसे आधार कार्डआबो नोंथांमोना PM किसानजों लिंक जानांगोन। मानोना DBT फैसा सोयो नालाय, बेखायनो दा आधार कार्डजों बेंकजों गासैबो कम्पालसरि लिंक जाथारनांगोन। दा जों बेखौ मोनथिबावबाय। देन बेनिफ्राय थांसै, बेनो जाबाय स्टेटनि स्किम, बेनो जाबाय 3.0 Orunodoi। दा बेखौ दाखालिसो अल आसाम मोनसे मिटिं लानानै लन्च खालामबाय। अके, दा बे लन्च खालामनाया जाबाय 3.0 आसाम स्टेटआव 19 सेप्तेम्बर खालि बेखौहाय लन्च खालामबाय 3.0 स्किम। दा बेखौ लानानै गोबांथार माने फर्मनि सायाव गोबांथार माने बेले बेजे खायसे बुजिगासिनो दङ। दा फार्स्टआव क्लियार जादों गासै आसाम स्टेटआव 126 जन MLA दङ। अके, माने LAC वाइसआव बेखौहाय लन्च खालामदों नालाय, एबा टारगेट हरदों जे MLA वाइसआवहाय सासे MLAनि आन्दाराव गासै 10,000 बेनिफिसियारिस कभार खालामगोन, बेखौ गभर्नमेन्टआ बुंगासिनो दङ। स' बेखायनो गासै 2 लाखनि बारा गोदान Orunodoi माने सोसनगोन आरो। अके, गासै 37 लाख जागोन टटेल मोनजोबा आसाम स्टेटआव, बेखौ जों मिथिबाय। देन फैबाय प्रसेस। दा प्रसेसा ओरैबायदि प्रसेस जायो, जेब्ला लन्च खालामो अब्ला बिनि उनावसो माखासे प्रसेसा सोलियो अफिस लेभेलाव। स' बेखायनो लन्च जागोदान फर्म साबमिट नोंथांमोना खालामनो हाया। दा बेखौ लानानै खायसे भिडिअ खालामगासिनो दङ जे नोंथांमोना गुबुन चेनेलाव मोनदों जानांगौ जे फर्म साबमिट जाबाय, फिलआप खालामनाय प्रसेस गोबांथार माने बायदि मोनदों जानांगौ। स' फार्स्टआव नाम्बार 1 पइन्ट बे जाबाय जेब्लायबो अनलाइन फर्म साबमिट जाया, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। स' जेब्लायबो जुदि अनलाइन खालामबा बे जाबाय नंखाय। अके, बेखौ जों मिथिबावबाय। देन बेनिफ्राय सेकेन्ड अपसन, जेब्लायबो Orunodoi अफलाइनसो एप्लाइ खालामगोन आरो बे फर्मा बबेयाव मोनगोन बेनि सायावबो डिटेल्सआ दङ, नोंथांमोना भिडिअ नाय। नैबे फर्मा जाबाय जेब्लायबो दा सफैथ'वाखै, नोंथांमोना गोबांथार माने अफिस लेभेलाव एबा बिजनेस लेभेलाव थांदों जानांगौ, बाट बे दासिमबो सफैयाखै। जेब्ला अर्डार फैयो स्टेटनिफ्राय, हमना ला बे स्टेट बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट, जेब्ला बेनिफ्राय अर्डार फैगोन आरो जिल्लानिफ्राय जोंहा गोबांथार जिल्लानि आन्दाराव ब्लक थायो नालाय, ब्लक अफिसाव फैबाय आरो ब्लकनि आन्दाराव गोबांथार माने बायदिसिना बिजनेस थायो नालाय। अके, बेयाव माने जोंहा अर्डारा फैयो आरो। अके, स' अब्लासो फर्म साबमिट खालामनाय प्रसेसा माने जागायो। अब्लाबो फार्स्टआव मेन फर्मा फैया, मेन फर्मेटआ फैया, बेखौ जों मिथिग्रोनांगोन। दा फार्स्टआव मोनसे चेकलिस्ट फैग्रोयो, बेखौ जों मिथिग्रोनांगोन। चेकलिस्टआ साक्सेस जाबासो लास्टआव फर्म साबमिट खालामनानै एग्रिमेन्ट खालामनानै स्टेटआव हरो आरो रांखौहाय सोनाय जायो। दायो आं नोंथांमोननो मोनसे एग्जाम्पल लाबोबाय, जेराव नोंथांमोना गोबां भिडिअ नुनानै जे फर्म साबमिट खालामबाय, बेबादि गोबां आपडेट मोनदों। दा बेयावनो फट' मोननै दङ। दा फार्स्टनि जाहैबाय नोंथांमोना मोनदों जे सर्बानन्द सन'वाल बिथाङा फार्स्टनि CM मोन, माने दाख्लै बावैनो थांनाय बारनि प्रिभियासनिमोन। एन्ड बेनिफ्राय बे जाबाय हिमन्त शर्मा दङ, बिथाङा फाइनेन्स मिनिस्टारमोन। स' बे फर्मेटखौनो फर्म फिलआप खालामनाय प्रसेस भिडिअ मोननानै खायसे गोबां गोरोन्थि बुजिदों जे फर्मेटआ सफैबाय आरो एप्लाइ जागासिनो दं होननानै। बे नंखायसो, दासिमबो सफैयाखै। दा फर्मेटआ माबादि जागोन दासिमबो रावबो मोनथ'वाखै, आरो जेब्ला मोनो अब्ला नोंथांमोना आपडेट मोनखागोन। बे जाबाय प्रिभियास Orunodoi फर्मसोमोन 1.0, बेनिफ्राय 2.0 नोंथांमोना बेबादि मोनदोंमोन आरो। अके, दा बेखौ जों मिथिबाय आरो गोदान जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव मोनखागोन। स' दासिम जेबो फैथ'वाखै अफिसियेलि, आरो जेब्ला फैयो आं खोन्थाखादों जे नोंथांमोना लासैनो प्रसेसखौ मोनजोबगोन। दासान्दि मोनथ'वाखै अफिसियेलि अर्डार, आरो जेब्ला फैयो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आपडेटखौहाय। दा मेनलि डकुमेन्ट्सआसो इम्परटेन्ट। फार्स्टआवनो आधार कार्डआ नोंथांमोना बेंक एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन, प्लास बेंक एकाउन्ट बेंक पासबुक नांगोन, आधार कार्ड नांथारगोन, गांनै फट' नांगोन, मबाइल नाम्बार एक्टिभ,
आरो इम्पर्टेन्टआ जाबाय गुबै नांथारगौआ जाबाय रेशन कार्ड नाम्बार 8 दङ रेशन कार्डआ नोंथांमोना नांथारगोन रेशन कार्ड मोनसेजों माने मोनसेल' मोनगोन अरुणोदय अके माने नाम्बारखौ ट्रेक खालामबानो गासैबो मोनखाजोबो जे बियो मोनदोंना मोनाखै स' बेखायनो रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना थाबैनो खालामना ला सोलिगासिनो दङ नोंथांमोना खबर लाबानो जाबाय बेखौ जों मिथिबाय रेशन कार्डआ नांथारगोन बेखायनो थाब खालामना लादो होमबासो अरुणोदय जों मोनगोन अके बे जाबाय क्लियार देन बेनिफ्राय भटार कार्डआ थाखायो नोंथांमोना बेखौ नांगोन डमिसाइलखौ नांलाया इनकाम सार्टिफिकेटआ 9 नाम्बारा बेखौ नांथारगोन मानोना स्किमाव मोनसे गाइडलाइन्स दङ जे मोनसे न'खरा 2 लाखनि गाहायाव इनकाम जानांगोन आरजिनाय बोसोरारि अब्लासो बे स्किमाव मोननो हागोन जुदि 2 लाखनि बारा खामायोबा बोसोराव बे स्किमाव माने नट इलिजिबल एबा मोननाय नङा आरो दा बेखौ जों मिथिबाय स' आसा खालामो गासैबो नोंथांमोना क्लियार जाबाय फर्मआ दासिमबो सफैथ'वाखै आरो जेब्ला गभर्नमेन्टनिफ्राय अर्डार फैयो नोंथांमोना बिजनेस लेभेलाव मोनगोन अफिस लेभेलाव डाइरेक्ट मोननाय नङा ब्लगाव नोंथांमोना मेन फर्मखौहाय मोननो थाखाय फार्स्टआव मोनसे अपसन दंग्रोयो बेनो जाबाय चेकलिस्ट नैबे चेकलिस्टखौ होग्रोगोन माने बेनिफिसियारि नंगौना नंमारा मोनगोन ना मोनमारा बेखौहाय चेक खालामग्रोगोन आरो जुदि मोनगोन बायदिब्लासो नैबे फार्स्टनि मेन फर्मआ बेयाव होनानै नोंथांमोनखौ एग्रिमेन्ट खालामनानै रांखौहाय सोनाय जागोन स्टेटनिफ्राय दा बेनोमोन गासैबो अरुणोदयनि डिटेल्स